यही नहीं, अभी और सुनिए। हेलो फ्रेंड्स, गासिबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय। आसल लोगोफोर माने बिथांनि नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो नै इन्ट्र भिडिअ ससे नायनानै बुजिखाबाय जानांगौ माबायदि भिडिअआ। ओमफ्राय बिथांनि भाइराल भिडिअ होनना बुङोबा जेबो भाइराल नङा। ओमफ्राय नोंथांमोनाथ' आलफ्रेडखौ सिनायखायो जानांगौ। बिथाङा जोबोद मोजां मोजां ब्लग भिडिअ लाबोबाय थायो। आंबो बिराद मोजां मोनो बिथांनि भिडिअ खालामना। जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबार गासैबो मोजां मोनखायो बिथांनि ब्लगफोरखौ बिदिनो भिडिअ बिथाङा सानफ्रोमबो दैलि ब्लग बानायबाय थायो। नोंथांमोनाथ' नायनानै मोजां मोनखायो जानांगौ। आंबो बिराद मोजां मोनो बिथां आलफ्रेडनि भिडिअखौ। ओमफ्रायो बिथाङा मोनसे ब्लग लाबोदोंमोन। आं नायजोबाखै भिडिअखौ, नोंथांमोना नायजोबब्ला कमेन्ट खालामहर। ओमफ्राय सासे माबायदि भाइराल भिडिअ होनना बुङोबा बिथां आलफ्रेडआ माने सासे महिलाजों नायलांनाय बायदि आं स्क्रिनाव लांगासिनो दं, नोंथांमोना नायलां। बेबायदि भिडिअ लादोंमोन आरोना सासे महिलाजों। ओमफ्राय फेसबुकाव बिनि बारा हेड कमेन्ट फैयाखै, मोजां कमेन्ट फैदो, गासिबो मोजां मोनखायो। ओमफ्राय जायबा बिनि हेटार्स ओमफ्राय फेन पेजफोराथ' बिनि फेनफोराथ' मोजां हरदों, ओमफ्राय हेटार्सफोरासो माने गाज्रि कमेन्ट हरदोखै आरोना माने। स' मा बुंनो माने आलफ्रेडआ सासे मुंदांखा इउटुबार जानानै लाजिनाय गैया। ओमफ्राय बेबायदि जौ लोंना लानानै माने सासे महिलाजों बेबायदि माने रिल्स नङा, बेबायदि माने ब्लग लानांगौ होनना बुंदो। ओमफ्राय नैला स्क्रिनाव होखादों आङो, सासे इनि हासबेन्डना बयफ्रेन्ड जायो, बेखौ माने माबानायाव आलफ्रेडआ सरि होनना बुंदो आरोना माने। जेबो नङा, बेखौनो भाइराल खालामलायबाय थादो माने फेसबुकफोराव गोबां मानसियानो आं नुगासिनो। ओमफ्राय निउस चेनेलफोराव माबा चेनेलफोरावबो नामफोरखौ बुंथ'ला, नोंथांमोनानो सोरबा नुवाखैबा आंनियाव माने। ओमफ्राय आं दायो न'आव थांगासिनो, न'आव थांनोसै आरोना माने। बेबायदि भिडिअमोन माने मोनाबायबो। नै दुब्लि बारियावसो फैना दङ आङो, माने भिडिअ बानायना सानस्रिनो मोना। न'फोराव माने एसे दावरावबो जायोना माने, नैफोरावबा एसे मोजां आरोना, हाल्ला सिलाबो गैया जायो। थिग बेबायदिनो आरोना। स' थांगासिनो, बे सान्दुंबो दङलै। बे सान्दुंबो नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो भिडिअखौ न'आव थांनायखौथ' आं देखायथ'ला, ससे देखायनोसै। सान्दुंआनो गोसाथारलै। ओमफ्राय बेनोमोन आरोना लोगोफोर आलफ्रेडनि भिडिअ भाइराला, जेबो भाइराल भिडिअ नङा। ओमफ्राय मानसिफोरा शेयार खालामलाबाय थादों। ओमफ्राय आंबो नायजोबथारनोसै बिथां आलफ्रेडनि भिडिअआ मायाव भाइराल भिडिअ नुदों माने, ना बेखौनो भाइराल भिडिअ खालामदों नोंथांमोना कमेन्ट खालामहर। माने सासे आं अलरेडि बुंखाबाय आरो क्लिपखौथ' होखाबाय, बिथाङा सासे महिलाजों माने एसे माबामोन आरोना। बिदिनो बुंनाय जादों, एसे मिस्टेकआ जाखायो गासिबोथ' मिथिखायो, सानसे नङा सानसे जाखायो। ओमफ्राय जाय आलफ्रेडनि बिग फेन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरजागोन आरोना। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर। आरो चेनेलाव सोरबा गोदानबा आरो खनसे फिन खेब बुंबोबाय आङो, आंनि भिडिअफोरखौ 100%आनो भितराव 99%आनो नायो, खिन्थु दासिमबो साबस्क्राइब खालामाखै दे। बेनिखायनो बुङो लोगोफोर, प्लिज साबस्क्राइब खालामना होदो। थ' थेंक इउ स' माच। आंनाव थांनोसै दाना। थ' थेंक इउ, बाय बाय।